Phagi जों दिनै हान्याहाय तै पाला कायसा थांलाय फिउनाय जों दिनैनि पाला हंखाय आबो बुनि कक रक बुनि बासा रक आबरं दैनो के सालायानो दिनैनि कक एबा बासा हंखा आबोहाय नरबो बुजियो नांखा खलायो आं सिमिया नरबा गिबन नुकजा खाना जागो हाया दा हंखाय अम हायता क एक ताबो हिंदी गान फाइमा रक आबो हाय सेन्टा रक आबो हाय रक दंगो नरक साइजामान आं नरनो बुमुं सालिया हायपा नरक साइमानखौ उलो आनो रिप्लाइ खलायजि माया हंखां सारियो ना हायजिको कई मतै अम हायनो 3टा 3:30 रक बाजि खांखाय हिंदी गान फैयो एतो रेदुनि चल दासि रेदु करुई हंखाय आरो हिंदी गान फाइनांखा बरंनि कायसा तंता आबो बरंनि बासा नंखाना पताय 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 सन्ताय पताय मा लांगा हनाय मा हनै हिनो ए आबो हायरका हंखा आबो 3टा 3:30 बाजि खांखाय हिंदी गान फाइनांखा बरग आबो हायकायरिगो आबो कायसा बरंनि एडभार्टाइज हंखाय आबो हायकायरि खांखा लखाय हिंदी गान फायो आबो बबो हेंके ताम बासा नरक साइजमान माय साइमिया नरक साइमानखा आनाबोनि सादि आबोनि आनसारि दि मान्य हंखो ल नरक आनो सोंदे आं नरनो साइरिगन आबो ताम बासा आबो कय पताय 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 सन्ताय पताय मा लांगा हनाय मा ने हंखाय हिंदी गान फायका फुरकाय ओ निनि आगिनि बयको सामरो कतालक फनो आफरकाय हिंदी गान फायका नि अब हायजाको गाबो कायसा जाति कायसा भाषा गाबो ब जाति ब भाषा नरक बुदा बुजि आबनो नरगानो रिप्लाइ खलायगि हामबाय फायदि हंखाय जोंगाबनो कायसा पाइका ताइ कायसाव थांगोन ताइ कायसा स्टेप हंखाय सेकेन्ड स्टेप नि गाबो हाय आबोखाय जों नुगो जंगली लाब बयरक टारजान बयरक हंखाय जों नुगो आबो हायरकनि बयबो दंगो जारा जंगली गोनां रगो हंखाय जों नुगो आबो बरंनि बासानो उंना हंखाय बाबा हाय हंखाय जेफ्रो सिनेमानि नायकार एक्टर एक्ट्रेस रक बरक आतै गुन्दारा बै फारि फिरि जागे थांगा हंगा बरक खारै थांफोर बलं बिसंगा थाङै मालाय रिखा बाहाय जंगली रक आहाय मोसा बुकर कानजा खाय रक हंखाय आहाय मोखां मेरें मारें सिलजाग रक तिरबा थुखुं तैजाग साखला तैजाग रक आदेरबो थां मालाय रि हंखाय बरकाफोरा आनाय ना हांगुरिलाय जतना पालका बिन दल बले बरका बरखला याफरका बरनो सिदा सिकिरिता मककलाय सेमिया आखना माखना ताकना लय बर आखना माखना ताकना कबर लो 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 रखनो अल हंखाय बरक आ बुरैनो चलानो बांखारै खलांगे बरकनि बसनि यागो याफरै दै बरकनि बस दंगो आबंका बरकनि सिदा गुहा बिसिंगो हाखर बिसिंगो आबा सिदा मोखां मेरें खेरेंखाय सिलजाक आफोरा दय सिगांति सैनंगा हान्यो दय लांगि थाइसा तक थाइसा दय रंगो हंगा बरक सिदा आफोरकाय तामखलाय आबरकना नाय करकना सिदा साखला रक बाय आहाय सुते खलाय गुरिलाय जतन हु हा खायलायो बरक आबो हायरक ओंखायनो बर आबो हायखलाय सुते खलाय सला सुरिया नांया तो बरक आबो हायखलायता हु हा हांका आलो लो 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 रखनो बरा आखना माखना ताकना रक नै खलायगो गाबो ताम बासा साइमिया नरक आबो आंखायनो नुगै दंगै साइमानानो नरक आबोनो तैबो आनो जत रिप्लाइ खलायदि जायफु गाबो बै सेकेन्ड स्टेप दुइटा थांखा ओंखाय ताबो थार्ड स्टेप नि हंखाय अम हाय थार्ड स्टेप हंखाय आबो कायसा हिंदी गान दंगो आबो आतैनो दुइटा आरायटा रक बाजिखा हंखाय आबो जों हिंदी गान खोनावा हंखा आरो बरक बुमुं सावन जे रोजाबनाय आबो गायक गायिका रंनि बुमुं गायक गायिका रं बुमुं सावो गायक गायिका रंनि बुमुं न बरक सानन सिगां बरनि सेन्टार खलका बरनि पयला बासना सागराव माहायखलाय तो नाचुगान साक थाखा तो किशोर कुमार ले तो लता मंगेशकर ले नै हिनो हंखाबो ताम बासा जों साइमिया नरक साइजा मान साइमिया नरक साइमाखा आनाबोनि जत आनसार रिप्लाइ खलायगि मान्यका नरगानो अब खलायगि कांगनरनो आबोनि उत्तरिवानो आबो ताम बासा ब सेन्टाराव खना याबो हायरक ताको तो नाचुगान साक थाखा तो किशोर कुमार ले तो लता मंगेशकर ले नका हिंदी गान जें खै फाइके रिसरि खाता दपिलि वाली नै रिसरि खाता याबो हायरक ता हंखा आबो कायसा सेन्टार आबो बरकनि भाषा बरकनि कक बरकनि मानि कक बरक कक न साव फेयाबो ब सेन्टार ब जाति तामु भाषा आबनो बाक्सा साइमानिया जायखौ अमखा थार्ड स्टेप तो फोर स्टेप जरा साइपेरिसो नि फाइदि फोर स्टेप लास्ट नि हंखाय अम हाय
abo atinya hindi gan tamani kai hindi gan phanyani sikang borok abo borok ni center khologi borok kok sawo borok ka tamani sanai abo hingka abo atinyo borok ni jat juda basa juda center juda angka borok ka tamani sa hingkai indi duli komputi thai ni no borok kai hingkai abo tam basa saimiya bo center norok sajaman manyang saimiya hingka abo haiklai borok indi duli komputi thai ni no hingkai hindi gan phakya aporkai hindi gan khanato giwiji khenyo hingkai borok kharo ko nutai resapne rong bumung rok saya hingkai borok sudo indi duli komputi thai ga paipro ka tam hin borok aba ke hini pairi wo indi duli komputi thai posung mala hingga gan pai thang asang ka tai hindi gan bondong thaka tai phailia kai borok paipro ka abo hai hino puila cheng pro ka hiya puila cheng pro kai indi duli komputi thai ni hino ka gan phayo paipro kai indi duli komputi thai posung mala hingga gan pai thang ni opota osarte step puilang kang tam saka puila wo hingkai potai chontai potai malang hornai ma mani abo second na hingkai tamo second na hingkai amo to nasuan sak thaka hni mani abo no saka third hingkai tamo aro hingka jongoli rokni abo no saka last hingkai indi duli komputi thai hini mani pai praka indi duli komputi thai posung mala hingkai gan pai thang tai gan thailia ka center of mui thang yo bahirok tako amoni tidini kaisa norokna ang sana musungmani muitu manai ke norok bo saijeman me saimiya norok an sleipan tei bo kereng botongnai abo hakhna jak botongnai saimanai botongnai hambai ke tini asang nang situng jong amono tui oro no muthak layana tam hinta khoro bukhro jong tai kubuni ulo rogo tei bo abo hairok thanglayane phai hambai